सा दिक्याजुलि दख'रा एबसु आरो बाटासिपुर जौमा फरायसालि दालाइसा एबसुनि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनाया दिनै थुंगिबाय। थांनाय जुन दाननि 25 खालारनिफ्राय जुलाइ दाननि 25 खालारसिम आसाम सरकारनि सोलोंथाय बिफाना रायजोआव फरायसालिफोरखौ गोलोम बोथोरनि बन्द फोसावनाय जादोंमोन। बेखौ लानानैनो गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो सा दिक्याजुलि दख'रा एबसु आरो बाटासिपुर जौमा फरायसालिनि दालाइसा एबसुआ गोलोम बोथोरनि समाव गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ जुलाइ दाननि 5 खालारनिफ्राय जागायनानै 23 जुलाइसिम बेसेन नाङै फोरोंथाय होनाय जादों। गुनगोनां सोलोंथाय होनायनि थांखिजों फोरोंगिरि थिसननानै बे बेसेन नाङै फोरोंथायखौ थाखो 6 निफ्राय लानानै थाखो 10 सिम लानाय जादों। गोलोम बोथोरनि बन्दआ जोबसिगोन आरो फैगौ 26 खालारनिफ्राय फरायसालिफोरा खुलिफिनसिगोनखाय सा दिक्याजुलि एबसुनि बानजायनायाव बेसेन नाङै फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ दिनै फोजोबबाय। मख'नो गोनांदि बे बेसेन नाङै फोरोंथाय फोजोबनायनि सिगां मोनसे आनजादबो लानाय जादोंमोन आरो बे आनजादाव बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरखौ बान्था होनानै बरायनाय जायो। गिबियाव आङो 2022 मायथाइनि जे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा होनाय बेखौ सा दिक्याजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बाटासिपुर जौमा फरायसालिनि इउनिट एबसुनि बानजायनायाव दिनै नैबे गोलोम बोथोरनि जि फोरोंथाय बादा होनाय बेखौ थांनाय 4 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै फोजोबफैबाय आरो बे फोजोबफैनायनिनो दिनै क्लजिं सेरेमनि दिनै बेहाय खालामनाय जादों बाटासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव। दा बिखेखै आङो बेयाव बुंनो सानदों आरो आं गोजोननाय मोनदों जे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा दिक्याजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' हारिनि नोजोर थांखिखौ बिथा खालामनानै दिनै एमइ स्कुल आरो गोजौ फरायसालिखौ बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादा होनाय बेयो जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव हाबाफारि। नैबे जि फोरोंथाय होनाय बेवहाय बेसेबां जाफुंसारदों होनना नोंथाङा बुंनो हागोन? थारैनो बियो जोङो जाफुंसारनायखौनो बुंनांगोन। मानोना जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जिहेतु बोसोरसेयाव जेसेबां फरायो एबा दिनै नैबे गोलोम बोथोराव बोसोरसे दान मोनसेनि थाखाय गोलोम बोथोरनि बन्द होनाय जायो। नाथाय जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बे गोलोम बोथोरनि बन्दआव न'आव थांनानै गोबां फरायसाफोरा लेखाखौ फरायनो नागिरा बा लिरनाय हुदाखौ खमायलाङो। दा बेखौनो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां जानांगौ आरो कुवालिटि जाजोबनांगौनि थांखिजों बोसोरफ्रोमबो गोलोम बोथोराव बेबायदि बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ होयो आरो बिनि थ्रुयैनो जों आसा खालामो जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिया खोब गोसो होनानै सोलोंगोन आरो खोब गोसो होनानै बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार खालामदों आरो मिजिंथिदों दिनैनि नैबे 20 दिननि जि मोनसे कचिं होनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा मोजां मोनसे आयदानि मोनसे रोंगौथिखौ मोनदों एबा गोदान मोनसे नलेजखौ मोनदों आं बेखौ मिजिंथियो। आरो आङो मिथिनो मोनदों जे बिथांमोना नैबे मास मोनसेनि जि फोरोंथाय बादा होनाय बे फोरोंथायनि उनाव आनजाद लादों आरो बे आनजादाव गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 थाखोनि जि आनजाद जादोंमोन बेयाव आङो मार्कफोरखौ मोनदों। किसुमाना 50 नम्बरनि मार्कआव किसुमाना 30-40 मोनदों, किसुमाना 20 मोनदों आरो किसुमाना 25 नम्बरनि जिनोखि कुइसन बेयाव बिथांमोना सोरबा 25खौनो मोनदों। बेबायदिबो गोबां फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों। दा बेखौ आं दिनै नुनानै एबा खोनानानै थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनानो इयुनाव फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि मोनसे जेनेरेसननि मोनसे बिथांमोना जाफुंसार सासे लाइमोन जाफैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै थांखि हिसाबै बेखौ भिजन महरै बेखौ लाबोगासिनो दङ। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।